बर' बिजोङाव फरायनाबो सासे गेदेर मानसि जानो हायो। बिदिन्थि महरै आं गावनो प्रफेसर फणीन्द्र गयारी, हायद्राबाद इउनिभार्सिटि। अदालगुरि जिल्ला नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' बिजोङाव फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै लिंना लाबोजायो प्रफेसर फणीन्द्र गयारी। बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। खुलुमबाय, आं फणीन्द्र गयारी, दासान्दि इउनिभार्सिटियाव हायद्राबादाव इक'नमिक्सनि प्रफेसर हिसाबै साख्रि मावगासिनो दङ। दिनैनि बे मिटिङाव आं सफैनो हानानै आंखौ आलासि महरै लेंहरनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जाय उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोननिसिम नोंथाङा मा बोसोन होगोन जिहेतु नोंथाङा सासे प्रफेसर? आंनो बर' मिडियामजों फरायनानै फैनाय, क्लास 1निफ्राय थाखोसेनिफ्राय क्लास 10सिम लाल बाहादुर हाई स्कुलाव आं बर' मिडियामजोंनो मेट्रिकखौ पास जादों, फार्स्ट डिभिजनाव। दा बेबायदि पास जानानै बर' मिडियामजों फरायसाफोरखौ आं थुलुंगा होनो लुबैयो आरो आंनो पास जानानै थांदों आरो दायो बर' मिडियामजोंनो पास जानानै हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसर हिसाबै साख्रि मावनो हादों। बे हिसाबै दानि बर' मिडियामाव फरायबाय थानाय फरायसाफोरा जेबो सिन्था जानांगौ, जिंगासिनांगौनि खुनु खोथा गैलिया। बर' मिडियामाव बा गुबुन मिडियामाव पास फरायनानैबो गामि सिंनिफ्रायबो मोजाङै फरायबाय थायोब्ला जिउआव जौगासारनो बा गिदिर साख्रि मावनो बा गुबुन जायगायाव गोजान जायगायाव थांनानैबो गिदिर साख्रि मावनो हायो होननानै आं सानो आरो आंनि लाइफखौनो एग्जाम्पोल होननानै सानजायो। फैबाय थानाय फरायसाफोरा आं बेखौनो बुंनो सानो, दानि उन्दै उन्दै गथ'फोरा जोबोद भाग्य गोनां। मानो होनोब्ला जोंनि समाव ओंखाम मोनजायै बिराद फरायसाफोर दंमोन, जानो गैयि। ओंखाम आंनो ओंखाम रसा नांबाय थानाङोमोन। ओंखाम रसा नांब्लाबो आङो फरायबाय थादों, फरायथारलांबाय थागोन, डिग्रिखौ लागोन, गोलाव डिग्रि लानानै गिदिर साख्रि मावगोन, बेबायदि स्ट्रं डिटारमिनेसन दंमोन आंहा। खिन्थु दानि गथ'फ्राथ' ओंखाम रसा नांनाया मा बेखौनो मिथिलिया। आं खोनानो मोन्दों सरकारनिफ्राय माइरं मास मोनफ्रामबो फ्रि मोनोना, दाम खम, थाइसे ना थाइबानि दाम खमनि माइरं मोनजायोनो। दा रावहाबो ओंखाम रसा नांलिया। बे हिसाबै बांसिन फरायनांगौ आरो आंनि समावनो आंनि गोबां लोगोफ्रा ओंखाम रसा नांनानै स्कुल गारदों, फरायनो गारनानै सोरबा आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव एसएसएलसि आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव आलादा आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जे.डि. उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला 99577172276 97065045570 93657590885।